नोंनाबो हिनजाव गैया नोंखौबो खना लुगो हिनजाव गैयै गैयैखौ जों एबसेन्ट खालामखायो आमाव फैनांला एनारसिया गैया एनारसिया हिनजाव गैया बेयाबो खोमथा गोराया फिसा जावनो थाखाय जेसिबि लाना फैलायबावो फिसाखौनो जेसिबिजों जावनो नै बारसिनखा दै बारसिनखा मिस्टार रुवाराम औवा दानदों दायो रायजोनि माने लामा बानायगासिनो नालाय निजिरापारायाव ओमफ्राय नैबे औवाया लामा सेराव नालाय ओंखायनो उपाय गैया दाननांगौ जाबाय देनां सरखार बेसे दाननो डाइरेक्ट साइडजों दानना होलाय जेसिबिजों ना बेसे दाननो नोंलाय दाननो हाया मानो नारनो हाया जानांगौ बे जेसिबियालाय फाग्ला नारदो नारदो नोंसोर मा पर्दा नायग्रा गोजा नामा वाट इज दिस नै बेनोमोन दाखालि भैरबकुन्दआव हमजानाया जाम्बा जाम्बा सिख्ला लानानै थांनायबो हमजादों नायदो मानसिया अबस्था गैला लामाया दा माने बारायसिगोन नालाय बेखायनो औवाखौ दाननो नागिरदों आरो ना औवा गुदियाव औवाया लामा सेराव जाबाय नालाय कारेन्टआवबो नाङो ओंखायनो दा हख्लायनो नागिरबाय जेसिबिजों रायजोआ दे लागाव कारेन्ट गैला कारेन्ट दानबाय बहुत टाइम लागोन बेयाव गावसाफ्रा नायबायल' थायो वाय वाय रायजोनि खामानिबाथाय बिदिनो जायो सोरबा बुंग्राया बुंबाय थाबाय सोरबा मावग्राया मावबाय थाबाय ओइ नोंसोरलाय मा फिल्म नायनोल' फैदों नामा बेखौ गायनो लांनांगोनलै ओइ बाब थाब दोनलायदों दानबायलै बे माबा बुनायासो नांदों बै बिलायासो नांदोंलै लाइन गैयालै बिलायासो नांदों लाबोद' लाबोद' औवाया दायो लससो जाजोब्बाय आधा घन्टानि बारा नांगोनलै खेला नंलै सिथोबसो औवा थ'सिगोन लागाव
बोरैबा नांगोन आयौ रे मा हाय जरखे मैदेरखि बोलो हैया दे लगाओ लगाओ बोलो हो बोलो हो नोंसोरलाय मानो बोआखै नायबायल' थादों बो मा खालामदों बिसोरो हा मा खालामदों लामा मानि लामा बिलाय लामा खालामदों लामा रायजोनि ना सोरबा बिथिनि हा रायजोनि ना सोरबा रायजोनि औवा बिगुमायाथ' बोरै मिथिबावनो मालाय रायजो बुरजानि खामानिखौ जोंबोथ' जेबो बुंनो हाया नङा होमबा औ नंगौ दाथ' बे खामानियाव होला सेस गुरु जोब्बाय मा जाबावनांगौ बिलाय लस जाजोब्बाय दा नै औवाया थांखागोन दे फरलाइन सरकारनि जाबाबो न सरकारनि जाबाथ' थांगोन थांनायालाय लामाया बेजों जाखासिगोन नालाय दा हाजोसिम डिपार्टमेन्टआव बियो माबा 50 मिटार जानांगौ 50 फुट माबाया लामाया जोंनाथ' 50 फुट गैयालै 50 फुट गैया थांबावगोनसो 30 फुटानो गैया खोमा गैया थांबावगोन दायो 50 फुट बा बिराद गुवार जागोन फर लाइनथ' जाजोबनाय नङा राजा दुखिया जादों नोंबो दानो फुटबल दैगोन रायजोआ आयौ रे मा जाखोलै मैदेरजों सिफायनाय बायदि नुदों माथो बरियानो बारा खाथियाव थांनाङा नाख्लाय हरगोन बे ओरैजाय एलाय हनै नुवाखै ओइस ना हारा नुबाय जाजोब्बायलै औवाया आरो खानाबा साबसिन जागोन बे लेमनो औवायाबो देन्जार रोजा माथो ओइ नोंसोरलाय मा थियाटार बायदि नायबाय थादों बो औवायाबो फुंखा बिदा आयौ रे मा आंजों नांनामालै नांनो हा फुंखा बिदा बो लागाव बङाइगाव बोद' आयौ रे मा हा बिसबायब्रा सिखालाबो दे माबा थियाटार बायदिसिना जोब्बाय थाबाय बोरै जानांगौ बिदिजोंलाय जोबथारसिगोन Katim मादों रसका बे बिराद मोजां दंफां दालाय दानख्लायनो थाखाय दंफां दालाय ना माबा हाफुग्रा बायदिसिना दां
नोंहाबो गैया नोंहाबो हिनजाव गैया नोंखौबो खना लुखो हिनजाव गैयै गैयैखौ जों एबसेन्ट खालामखायो चकलेट चकलेट Cuket, cuket. हिन्जाव लायैफोरा एबसेन्ट हिनजाव गैयाब्रा एबसेन्ट एबसेन्ट खालामदो नै बेहाबो हिनजाव गैया एबसेन्ट बेहा हिनजाव गैया दालि ओंख्रि संनो रोङैनि आमाव फैनांला इनारसिया गैया इनारसिया नोंस्रा दं हिन्जाव गैया बेयाबो ओइ नों दं बिथारनाबो हिनजाव दंना गैया नायनो दालाय बनायनानै नायब्रा जोंबो लाइसेन्स नायनानै नायनो आधार कार्ड दं पान कार्ड दं गासिबो ओइ गथ' दा फैखा गथ'आ ओइ नों हिनजाव दं बन्द'